बेलासि समाव अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आंबो लोगोसे मोजाङै दङ स' लोगोफोर नोंथांमोनजों दसे सम लानानै मोजां गाज्रि खौरां लानो होननानै नैबे आंनि फेस्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ थेंक इउ बाजै एस एम बड' थेंक इउ स' माच आंनि इनभाइट खालामनायाव सफैनो हाबाय खुलुमबाय थाबायगासिनो दङ जालायबायलै फैजिन खालायबाय दानिफ्रायनो सैमायाबो ए माबायावनो मेगनाव रानजोबसिगौमोन माथो खाथियाव दंफाखायो दा नै फालोफ्रा थाबायफागासिनो दङ नै फालो फालो दंथारो जोंहा खोरोमदाव बसुमतारी सफैनो हादों थेंक इउ स' माच हेल' वेलकाम अरे मेरा पास आरायस' बहुत ज्यादा है 1 2 3 4 5 6 हो गया नै ओमफ्राय लोगोफोर नायलाय आंजों मा मा दंफायो नै बिसि बुरजा दं नायदो बहुत ज्यादा है बिराद माने सैमा दंफायो आरोना ओमफ्राय जोंहा सैमाजोब आरो बिखुङाव बारखोलाजोबो आंनाव सामफ्रामबो दिसटार्ब जाथारो ओमफ्राय स' र' नायनोसै आरोना दानि कमेन्ट नायनोसै आरोना ओमफ्राय जोंहा खोरोमदाव बसुमतारी सफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि फेस्लायसनाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा गामियारि बाजै सफैनो हादों आयै गाबबाय सना गामि बाजै गाबफैबाय आयै ओमफ्राय सैमा औ सैमा दङ सैमालै सैमा सैमायानो आरोना जा दिस्टार्ब खालामखायो ओमफ्राय जोंहा सानसुलि बाजै सफैनो हादों हाय थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय सिमाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाजै सानसुलि जोबोद गोजोननाय थाबाय केमेराया मैला जादों दै ओमफ्राय मोनाहां जाबाय आरोना ओमफ्राय गामि बाजैया मा होनदों नेबाय दंमोन दासो आदसा थेंक इउ स' माच बाजै नेबाय दंमोन आरोना थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय गामियारि बाजारनिसिम जोबोद गोजोननायखौ जासिहरबाय नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय ओमफ्राय जोंहा खोरोमदाव बसुमतारी सोर बेलाय आदा बाजै सेमसो नामा सोंहरदो दे आरोना नुबानो मिथिखागोन आरोना ओमफ्राय जोंहा गामिया आरो बैग्रिया बोरो आदसा बैग्रि जाथ'ला आं मुलि जादों आरोना बैग्रि जाथ'ला आरोना आं बाजै बैग्रिबो जाथ'ला मुलि जानायखाय ओमफ्राय जोंहा नेबाय थादों होनदों आरोना ओमफ्राय गुड इभिनिं औ बाजै सानसुलि गुड इभिनिं नैबे गोजोन बेलासि सुदेम समाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा होनबा जोंहा माबाया आरोना ओमफ्राय गामियारि आं जा खस्थ' खालामना नेट नागिरना थाम्फै अरजा जोब्बायलै आयै थाम्फै अरजा जोबलायलायबाय बेस्रा गामियाबो थोद आयै अन्थाव बाथाव आयै अबाव थाखो ओमफ्राय जोंहा थै बेसेन गोसा नङा दायो बेसेन गोसा नङा दायो आरोना जोंहा ओमफ्राय थेवबो जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय गामियारि हाहा होनबाय ओमफ्राय खोरोमदाव हाहा होनबाय फ्रि टाइम सोदोयो होनो थेंक इउ स' माच फ्रि टाइम आयै माथो ओंखारलांबायलै गामिया जोंहा एस एम बड'आ ओंखारलांबायसो माथो मानोबा ओंखारलांबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों औ खस्थ' होनदों औ बिराद खस्थ' जासिगोन ओमफ्राय दिङा होनबाय खोरोमदावा हाहा होनो ओमफ्राय गामिया मा होनदों बेलासि नङा मोनाबायसो जोंथिं आदसा मोनाबाय आरोना फासथायाव मोनायो आं दुखु आयै दुखु ओमफ्राय जोंहा थांखु बर' थांखु बे गुसथियाव लाग्रा थांखु नामा थांखु बर' सफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ ओमफ्राय थांखु हाथरखि होनदों औ हाय हेलौ थेंक इउ स' माच ओमफ्राय गामियारि हाहा होनबाय ओमफ्राय अनसुलि बाजैया मा होनदों सानसुलिया मा होनदों लोमजादों नामा आगै औ लोमजादोंमोन आरोना आङो ओमफ्राय सासे मानसिया आंखौ ओंखाम संनो थिनहरबाय ओमफ्राय ओंखामल' संबाय ओंख्रिबो संनो थिनदों आयु बिदि जायो
बिदिजोंलाय आं मा खामानि मोननो बिदिबालाय नङा होमबा ओमफ्राय जोंहा थांखुआ मा होनदों जि बि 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 होनदों आरोना जि इउ बि थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा गामियारिया होनदों ओमफ्राय जोंहा थांखुआ हेल' हेल' होनदों हेल' एभ्रिवान ओमफ्राय जोंहा मा होनदों गामियारिया गाबबाय आयै हुराव हुरावनो ओमफ्राय जोंहा नोंसो माथो नोंसो मार माथो होनदों आयौ सोरखौ होनखो नोंसो मार माथो ओरैसाय ओमफ्राय जोंहा आं दुखु होनदों गामिया ओमफ्राय नै जोंहा बाजैया मानबाय ओंखारनानै अय जाफैबाय एस एम बाजै थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि लाइफ टाइमाव ओंखारनानै सफैफिननो हाबाय थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय आं दसे जिरायनोसै आरोना स्टिम होनि आं जिरायनोसै सैमा फालो दंमोन खारलांजोब्बाय आरोना स्टेना बारजों मावोलै दाखालिनो बुंबाय थादां स्टेना बारजों मावो आरोना स्टेनानो बारजों मावो जा जारला जाखायो दा स्टेना मावबाथाय अब्लाबो लाबाय थानांगौ उफाय गैया स्टिम गैयाबाबो खामानि गैया आरोना लोगोफोर बिदिनोसै ओमफ्राय ओइ नै खांग्रांबो नागिरो माथो दुप्लिकेटसो नामाब्रा जिरायनो रोङि दुप्लिकेट बायदि जेराव मेराव थायो मानसिफोरना स्टिम गोलावबा ओमफ्राय आं गुसेबसो नालाय बे बुस्थुआ दुइस' आरायस' थिनस'नि माल नालाय ओमफ्राय जोंहा माथो ओंखारबाय बाजै होनदों औ ओंखारनानै हनै गोजौआव दं नोंनि गोजौआव ओमफ्राय हर जागौ लाइब्रेया होनदों मा होनदों हर जागुलायबाय जोंनिथिं ब्र' आयौ नंगौ आरो ना हर जाबाय ओमफ्राय दा एसे अखा दोमैदों ओरै जोंनिथिं आं थाग्रा जायगायाव ना अखा एसे दोमैदों एसे अखा दोमैदों आरोना ओमफ्राय आं नै दासो फ्रेस जानानै फैदों दुगैनानै जोंहा जेम' ब्रादार सफैनो हादों मा होनदों जेम' ब्रादारा दिङा आंना आन जाजोब्बाय दिङा नों आइदि फानदों नामा बुंलाय फारसे आं आइदिथ' फानालै आंना आइडिया आं आइडि बायग्राखौ फाननो हानाय नङा आरोना आइदि ओमफ्राय नोंना मानो आन जाबाय थाखो ब्र' सोरबा आन खालामदों खोमा होमबा नोंनावथ' आंनाव आन गैया मोनथामबो आंनावहाय नोंनिया आइदि मोनब्रैबो नोंनाव दंखाजोबो नोंनो हरखाजोबनाय आरोना ओमफ्राय जोंहा गाबोन फैगानो थांदो सार होनदों मा होनदों थांखु बर'आ गाबोन फुङाव थांदो सार औ दे थांगोन गाबोन फुङाव थांगोन आरो ना ओमफ्राय थेंक इउ स' माच थांखु बर' ओमफ्राय जोंहा मानो ओंखारलायखो बाजैया होनदों आरोना बेहा बेस्थ' खोमालै ओंखायनो ओंखारलांबाय ओमफ्राय गैया आरोना ओमफ्राय हेल' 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 होनदों जों थांखु बर'आ ओमफ्राय जोंहा आमा सिंगोल सफैनो हादों थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय नमस्कार नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बै दाउब' बिरनायखौ नुदोंना नुवाखैथाय उनजों दाउबो बिरलांबाय आरोना ओमफ्राय जोंहा लैथुना बाग्लारि सफैनो हादों आदा थेंक इउ स' माच ओमफ्राय नै ओरैसै गुड इभिनिं लाइदन थेंक इउ स' माच खुलुमबाय आदा जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ आदा गुड इभिनिं बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आयौ जोंहा सोरबा जि रागा जोंहरबाय गाहायाव ओमफ्राय जोंहा इउ इउ हनि सिं ओरैसै ओमफ्राय जोंहा मानो लोमजाखो होनदों आयै बिदिनोसै आरोना जिउआव ओमफ्राय अनलाइन थेंक इउ स' माच गामि गाबबाय आयै लिटुन अन थेंक इउ मा खबर जाखो ओरैसै खबरा मोजां एसे लोमजादों आङो ओमफ्राय जोंहा आदा लेथन ओरैसै ओमफ्राय जोंहा गामि गाबबाय ओमफ्राय थांखु गामियारि फिल्म मा खबर होनदों आरोना सोंहरदों आरोना हा होनबाय ओमफ्राय जोंहा बेबि दल किया हुआ रे अन थेंक इउ स' माच वेलकाम जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सुखे आन जाजोब्बायलै नों आइदि दानदों नामा होनदों आरोना आइदि दानदों नामानो लैथुन आदा नै माबा जिमाव ब्रादारनिखौहाय आन जाजोब्बायनो सोर आन खालामखो बेबा मिथिला आरोना मानि थाखाय आन खालामखो सोर खालामखो बिदिबो थायो मानसिफ्रा नै ओरैसै आगै गावदों गामियारि ओरैसै थांखु मोजां नङा आंना खबरा होनदों आरोना थांखु ओमफ्राय थांखु सोर दे आं होनदों आरोना जिखुनु आं सिनायला आरोना दिनैसो फैदों थांखु आइदिजों जिखुनु आंनावहाय ओमफ्राय जोंहा लिटन अन थेंक इउ स' माच ओमफ्राय खोरोमदाव खाख्रेब ना
गारलै होनदों खाख्रेबना गारलै होनदों गाख्रेबना गारलै होनदों। मा बुस्थु गाख्रेबनांगौ दाना मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा गामियारि गाबबाय हेल' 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 होनदों थांखुआ ओमफ्राय जोंहा थाथ'दो दे आंना नेट जाला आरोखि औ थेंकिउ स' माच गामियारि बाजै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि नैबे फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय दसेखिनिब्लाबो आरोना थेंकिउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय लेथ' नै ओरैसै गामियारि फिल्म फेमिलि बावसो आरो होनदों ओरैसै औ थांबाय आरोना बिस्रा ओमफ्राय बेग जोंहा पिंकि सायाम थेंक इउ स' माच खुलुमबाय नमस्ते वेलकाम स्वागत जनायसुम मेरा लाइफ में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको मैं आईडी देता हूँ अभी आ गया थैंक यू सो मच बैग दिया ना मुझे हाँ अभी आपको आईडी देता हूँ अभी रुको कमेंट करो आपको आईडी से मैं ज्वाइन कर लेगा अभी 2:30 हो गया आपको 2:31 करना वाला आपका इल बी लाइफ डाल देता है ना इसके लिए आपको ऑनलाइन ऑल बेल आइकन दे दिया है और छोटा 1 मिनट वीडियो देख के आपको सब कर लेगा ओमफ्राय मेरे को भी सपोज करके रखो सब करो ओमफ्राय जोंहा मा होनदों दल बेबि मा खबर दिङा सना खबरा मोजां आयै सना होनबाय थेंकिउ गोजोननाय मोनबाय आं होनजाफेरनो मोनाखै थेंकिउ खुलुमबाय जोबोद गोजोननाय थाबाय दिङा सना थेंकिउ बेबि दल जोबोद गोजोननाय थाबाय लेथन भुमिखा फिसाय ओरैसै भुमिखानिसो जालायबाय ओमफ्राय जोंहा अनलाइन लाइक दन सानसुलि थेंकिउ स' माच ओमफ्राय लेटन अन ओमफ्राय जोंहा थांखुआ मा होनदों हेल' थेंकिउ स' माच ओमफ्राय 4 लाइक दन थेंकिउ स' माच थेंकिउ वेलकाम जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय मस्ट वेलकाम पिंकि सायम मा होनदों नोंना डिउटिखौ दिउथिया खै घन्टा जायो होनदों आरोना ब्रादार आंना 8 घन्टा जायो आरोना 8 घन्टा जायो डिउटिया ओमफ्राय बाराबो जायो एखमबा समावहाय दा खामानि गैथ्रा माने एसे माने जेबो खामानि गैया फैसाबो फैया बिराद खम फैसा दा मानि मास मोनथामा फैसा फैयाखै आंनाव 10,000ल' फैबाय थादों आरोना मानोना जानायनि दाननायजों आरोना जानायावनो 4,000 दानखायो 14,000 दा बिनि थाखाय फैसा फैया आंनावहाय आपका डांस हो गया आपका प्रियंका सायम आपका डांस हो गया आपको कमेंट करके मेरे को कमेंट करके रखो अभी मेरे को ज्वाइन हुआ है ना ओमफ्राय जोंहा मा होनदों नै ओरैसै सोर जयेन खालामखो जयेन खालामदो ओरैसै खालामलायदो आरोना ओमफ्राय जोंहा बिबि दल दिङा थाब फराय आयै थाब फरायनोसै गाबदों आरोना आङो बै लामायाव एसे लेट जाबोदों माने सैमा दंमोन नालाय ओरैसै ओमफ्राय खोरोमदाव आयै थेंकिउ स' माच लेथुन बाग्लारि अन थेंकिउ स' माच ओमफ्राय थांखु जि होनदों आरोना ओमफ्राय होनदों आरोना लेथुन नै ओरैसै मा खालाम बायदोंब्रा होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जों आंनिल' आनजायाखै रायजो ना मा होनदों आंनिल' आनजायाखै रायजो नानो आन जादों दिङा बिदिसो जादों आरोना बेबा बोरै जाखो आंथ' मिथिला आरोना बेखौ जिखुनु जायो आंनाबो मैयाहाय आयु 20था 24था दंमोन आंना ओमफ्राय दहाय फुङाव सासेनाव मानसिनाव लाहैनानैसो फैफिनदों आरोना आंनावहाय सोरनावबा हिन्दी बालाफोरनाव थांदोंमोन आं बेनिफ्राय फुङाव बेलासियाव लाबाय हरावनो आन जाफिनजोबबाय बोरै बिदि जाथाय फात्ता मोनाखै आरोना आङो ओमफ्राय जोंहा मा होनदों सिलामाया फैनो रोङाखै नामा दाबो आन्दाज मोनाखै दां सिलामाया होनदों सोर बेलायलै बियो आंथ' मिथिलालै जा दहाय जा आयु नामफ्रा बोरै थायो ओरैसै नामफ्राबो जोंहा ओमफ्राय लेथ'ना दा अन थेंकिउ स' माच अन ओमफ्राय जोंहा बेबि दल आं सोर सिनायदोंना दिङा सना सिनायासैलै सोर जाखो मिथिथ'ला जिखुनु उनाव खिन्थाहरदो अनोब्ला आरोना आंखौ जुदि मोजां मोनोब्ला साब खालामदो आरोना थेंकिउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय लाइक दन टु थेंकिउ स' माच ओमफ्राय हेसटेग जाजोब्बाय आरोना ओमफ्राय स्टेनखौ गार होनदों आं ओरैसै स्टेनखौ बारजों मावग्राखौ ओरैसै ओमफ्राय जोंहा नोंखौ सोर सानना लादों नों होनदों
आंखौ सोर सानना लादों नों होनदों आं मिथिला आरोना जिखुनु गोरोन्थि दा सान आरोना मिथिला जिखुनु सोर सानना लादों आं जेबो सानाखै आरोना सोर बेलाय मिथिया हमनो हाया आरोना ओमफ्राय आं बिदिखौ दाबो कनफिउस जाखायो आरोना आइदिजों कमेन्ट हरबा मिथिगौमोन बै माबाफ्राव आरोना ओरैसै ओमफ्राय पिंकि सायाम क्या बोलता है आपको क्या हुआ है आदा थेंक इउ स' माच वेलकाम खुलुमबाय नमस्ते पिंकि सायाम थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय वेलकाम मस्ट ओमफ्राय जोंहा मा होनदों सम हाय थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय वेलकाम वेलकाम ओमफ्राय जोंहा खोरोमदाव बसुमतारी थांखु ओरैसै ओमफ्राय जोंहा हाय थेंक इउ ओमफ्राय खोरोमदाव सिनायदों आं नोंखौ होनदों आदसा आंखौ सिनायदों आरोना औ सिनायदों जोबोद गोजोननाय थाबाय सिनायनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच सिनायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय अके होनो आरोना जोंहा सान मौसुमा ओमफ्राय जोंहा थांखुवा ओमफ्राय जोंहा अफ होनदों आरोना खोरोमदावा ओमफ्राय जोंहा बेबिदला मा होनदों लेथन आदा भुमिखाखौ लायसै नामा होनदों आरोना लाथोंसै आरोना पिंकि बाय बाय होनखोनो होआखै जोंहालाय ओमफ्राय जोंहा नै थांखुआ बाय बाय बस थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय माबा खायलें खायलें जादों ओमफ्राय माबादि नुदोंथाय मोनाबाय आरोना नै बिजों मानसि बेग थांदों आरोना खामानि मावनानै फैबाय ओमफ्राय जोंहा बाय बाय होनदों आरोना ओमफ्राय बेबिदल आंखौ सोर सिनायदों बुंलाय होनदों सिनायाखैल' बेबिदला सोर जाखो मिथिला आरोना जिखुनु हिनजाव ना हौवा मिथिबावला आरोना आङो सरि दे ओमफ्राय खुलुमबाय आदसा नमस्ते नमस्ते जोंहा पिंकि सायाम थेंक इउ खुलुमबाय नमस्ते आयौ बर' रोंगौ खुलुमबाय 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 वेलकाम वेलकाम ओमफ्राय बेबिदल अन ओमफ्राय बेबिदल फैबायलै आयौ सिनायाखैलै मिथिबाय सोनजिसुनारा बीबीदौल आपको आपका चैनल है क्या आपका चैनल आईडी है आपका बीबीदौल का इसके लिए मेरे को पता नहीं है और कौन है मुझे पता नहीं और कौन है ऊपर चला गया था वो सामस आदसा सामस नोंना बेसेबां साबसक्राइब जाखो नोंना गाबनायनोसै नामा 500 जाबाय आरो ना नोंना साबसक्राइबारा 500 एक खालामसै आरोना आङो नैबेजों 500 एक खालामसै आरोना ओमफ्राय नोंखौ भिडिअ नायनानै माबानोसै आरोना साब खालामसै बेलाइखौनो जाबावासै माथो नोंनालाय मानो बिदि एल बि होयोथ' दाना नोंबो ओमफ्राय दानाबा आं नोंनिखौ भिडिअखौ नायनोसै आरोना ब्रादार भिडिअआनो जाहैबाय कुइसन आरोना आदसा कुइसन आरोना भिडिअआ माने एन्सारखौ खोन्थाहरबानो जाबाय आरोना नोंसोरो जे कमेन्टआव खोन्थाहरदो कमेन्टआव मोजां खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय आं नोंसोरो जुदि रोङा होनना कमेन्टआव बुंहरोबा आङो एसे खुलुमबाय ओमफ्राय जोंहा बेबिदल अन ओमफ्राय हाहा होनबाय र' नोंखौ सिनाया होनदों आरोना बेबिदल सोर जाखो आयौ आं नामखौ बुंथ'ला आरोना आंनि एलबियाव ओमफ्राय जोंहा आप काहा से हो अभी भी अंधारा नहीं हुआ है अच्छा मैं मुंबई महाराष्ट्र से रहता है अभी काम करता हूँ फैक्ट्री से इसके लिए अंदर से मतलब मुंबई से थोड़ा अंधेरा हुआ नहीं अभी होने वाला अभी 6:30 को अंधेरा हो जाएगा और तो भी लाइट नहीं खत्म हो गया जोंहा बेबिदलनि अन जाबाय थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों दिङा लाइक दन आगै थेंक इउ स' माच खुलुमबाय बाजै गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय नै माथो गोमोरलांनायखो दानो मानो आन जाबाय थायो बेलाय नै ओरैसो दोननांगौ होनबासो जायो ओमफ्राय जोंहा साइलेन्ट खालामना ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनदों अ बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा देलाय थाब फराय होनदों आरोना फरायबाय बिबिदल फरायगासिनो अफ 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 होनदों आरोना जोंहा खोरोमदावा ओमफ्राय जोंहा रंजालि अन थेंक इउ बेबिदल जइन मि जइन मि आपक' रिटार्न दिंगा बिबिदल नोंखौहाय नै जोंहा पिंकिया सायामाहाय जइन खालामबाय आरोना जिखुनु जाया रिटार्न हरफिनदों कमेन्ट खालामलायदो आरोना कमेन्ट कीजिए उसको भी कमेन्ट देखिएगा तो आपको रिटार्न मिलेगा ओमफ्राय जोंहा हेलौ होनदों आरोना बाजैया ओमफ्राय बिबिदल खोरोमदाव दारलिं होनदों आरोना जोंहा बिबिदला ओमफ्राय जोंहा बे खानाय सिनजादों होनदों मा होनदों बा खानाय सिनजादों औ खानाय सिनजादों आरोना मैयाहाय ओरै सिनजादों आरोना नै खानाय सिनजादों आरोना एसे आन्दा आद्रि जाबाय आरोना मोनाबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों
खोरोमदावा होनदों दारलिं ओमफ्राय बा ओमफ्राय जों हेल' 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 होनदों जोंहा माइनाव बसुमतारी माइनाव नार्जारि सफैनो हादों थेंक इउ स' माच खुलुमबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय मा खोमसि नुलायबायलै ओमफ्राय लिंक हरनायफ्रा फैयासै माखासे ओमफ्राय जोंहा अके आदा इदार अंधेरा हुआ हो गए हो जाएगा अभी होने वाला है अभी ज्यादा टाइम नहीं अभी ओनली 20-25 मिनट हो जाएगा अभी रात होने वाला है 20 मिनट 25 मिनट बाद में रात हो जाएगा धीरे धीरे आन्द्रा हो जाएगा ओमफ्राय जोंहा रंजालि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिबि दल अन थेंकिउ ओमफ्राय हाय दिङा आगै औ बाजै माइनाव हाय हेल' गुड इभिनिं बाजै थेंक इउ स' माच ओमफ्राय रंजालि अन ओमफ्राय जोंहा जों माबा होनदों माइना अ बिदिसो होनदों औ औ औ ओमफ्राय जोंहा आइदि नांगौ होनदों आरोना आइयो आइदियाथ' बाजै नोंनो हरखांजोब्बाय गोदान खुलिनाय गैया चेक खालामजागोन र' गोदान खुलिबा हरसै बाजैया दाथ' आंनाव आइदिया गोदान गैया आरोना ओमफ्राय जोंहा आइदि नांगौ होनदों आरोना आइदि नांगौ ओमफ्राय रंजालि अ बिदिसो नामा नों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिबिदल दिङा आं लोगो जाया दिङा आं लोगो जाया अ नोंहा आइदिसो नामा होमबालाय लोगो जायाबा ना ओमफ्राय बेखौथ' मिथिला आरोना जुदि चेनेलबा साब खालामनानै होदो अननानै आरोना ओमफ्राय आइदि लानो फैदोंनो ओमफ्राय नै बाजै रंजालिनो आं लासै लासै हरबाय थागोन बयनोबो हरजोबगोन आरो ना आइदि खुलिबानो मोनजोबगोन आरो ना आं दा खुलिनो टाइम मोनाखै रंजालि सैमा आथिं ओरैबा ओरै ओमफ्राय जोंहा अके आदा आबि बाय बाय फ्रेन्डस मेल हे अच्छा थेंक इउ स' माच बाय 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 बहुत टाइम बिजी छोड़ के मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको धन्यवाद दे दिया है थेंक इउ बाय बाय जोंहा मा होनदोंथाय दैथुन बसुमतारी फंबाय सफैनो हादों थेंक इउ खुलुमबाय फंबाय सना आंनि फेस्ला स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा लाइक डन आदा नेट स्ल' आंना लाइकल' होनो फैबाय आं होनदों औ नोंहा दहाय एल बि होबाय थादों आयौ जोंहा गाबनायखौ बेखौ हरनाङालै माबा सिनायथि सफैनो हादों 156 थेंक इउ स' माच खुलुमबाय आं गाबबाय आयौ गाबनायखौ नैबेखौ हरनाङा दे बै गिदिर गिदिरखौ हर आरोना नैबे डाब्लिउ टि खौहाय खमायो आरोना बेयो मुजिया बैखौ हर आरोना ओमफ्राय बिबि दल दिङा सना आं एल बि होनोसै टाइम जाबाय नै ओरैसै आदसा होदो नटिफिकेसन फैगोन होदो खुलुमबाय दसे इनभाइट जाफैदोंमोन ना नोङो अब्ला थेंकिउ नोंसो दे होदो आंनाव नटिफिकेसन फैबा मिथिगोन सोर एबाराव होबा मिथिबाय होदो होनाय लोगो लोगो ओमफ्राय फैबानो नुसिगोन आरोना आङो बिबिदल टाइम जाबाय ओमफ्राय जोंहा आंनो हरनांगौआ ला दे दिङा बाय आइदिखौ लाहला आं दे लाथ'लाबा दे ओमफ्राय हरगोन आं गोदान खुलिबा हरगोन आरोना दाथ' गोजामसो नालाय गासिबो अलरेडि दंखाजोबो अलायजोबो आरोना बोरलाबानो अल ओमफ्राय नों आइदि हराखै फैबाय आरो जोमाव नोंबो माथो खारोहो ओरैसै जोंहा ओमफ्राय बाजै रंजालि अन थेंकिउ स' माच ओमफ्राय सिनायथि मा होनदों बि गैया होनदों आरोना आदसा बे गैया होनदोंना ओमफ्राय जे मावा आदाया मा होनदों रंजालि सैमा आथिं सोर ओरैबा ओरै खारथिं गारोना यालै होनदों खाथिंग्रायालाय होनदों आरोना ओमफ्राय बिबिदला सिनायबाय होनबा नों होनदों आरोना दे एलबि होदो अब्ला सिनायसिगोन ओरैसै खुलुमबाय दे बिबिदल होदो आरोना जोंहा ओमफ्राय बा साला फान्थावा ओरैसै फानथावासो जालायबाय थाम्फै अरजालायबायलै बिराद जारला थाम्फै अरबाबो जोंहा माथो थांजोबबायसो ओमफ्राय जोंहा सिनायबाय होनबा नों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एबा साला फान्थावा ओमफ्राय जोंहा खमायजोब्बाय आंना ओरैसै सिनायथिना खमायजोब्बाय र' आं आइदि दङ खोमा नोंनि थाखाय दहाय आंनाव फैदोंना ओमफ्राय जोंहा आइम गोरा खुलुमबाय नमस्ते गुड इभिनिं गुड इभिनिं आंनि
फेस्लायसनाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जोंहा आइम गोरानिसिम स' थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय गामियारि सना आयै गाबफैबायलै जिउआ ओमफ्राय आं गोरा नै नुहुरबाय आरो ना ओमफ्राय जोंहा अनजिमा गयारि सफैनो हादों थेंकिउ दाबो मोनायाखै नामा मोनानोसै खुलुमबाय जिउ खुलुमबाय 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 जोबोद साबायखर थाबाय दिनैसो फार्स्ट टाइम आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय खुलुमबाय नमस्कार माब्रै दङ मा ओंख्रि संखो अनजिमा गयारि दाबो मोनायाखै नामा होनदों आरो ना ओमफ्राय गामियारि जारलाथार हौवा थाफायो जारला जाखायोथ' आरोना बेनोसै माथो खालामावनो गोसोबायदि सोलिनो हाया आरोना ओमफ्राय जारलासो नेटाबो खुनुरुखोमसो औलै बाजै माथो खालामबावनो आरोना आंबो नाय दासो 19 थाखानि एमबि सोदों आरोना ओमफ्राय जोंहा बिबिदल गोसोआव सानना ला आंखौ होनना नोंखौ दा बुं गोसोआव सानना ला आंखौ होनना नामखौ दा बुं ओरैसै औ दे साननानै लाबाय दे साननानै हरदो आइदि दे नागिरगोन ओमफ्राय जोंहा सुमित सना आंनि जिउ ओरैसो बिबिदल थेंकिउ नै हमजासिनबावबायसो ओरैसै मिथिसिनबावबायसो बोरो एलबिया दाबो सफैया ओंखारलांबाय ओमफ्राय सफैया दाबो होआ र' एसे लेट जायो नैबाव सिगां फैग्रोयो आरोना बेयाव एसे लेट जायो मानोना ओरैसै ओमफ्राय जोंहा मा होनदों आं नुलाहाय नेटानो गिदिंबाय थाबाय औ नों दहायहाय नायबाय थाबाय माथोनाव थांबाय थाबाय नालाय नेटा जोबखासिगोना नों दहाय फुङावनो होनखादों खिन्थादों अनजिमा गैयारिया दहाय आंनो ओमफ्राय मा होनदों आदै मादैमोन मा खबर खबरा मा खबरनो जोंहा खोन्थाहरदो खबरा मोजां ना गाज्रि ओरैसै ओमफ्राय जोंहा मा होनदों सिनायथिया मा होनदों माथो नोंखौ जा मोजां नुदों हिर' होनदों आरो ना आयै स' थेंकिउ हिर' नुदों खाफालमोनदा खाफालमोनदा आरोना सिर' नुदोंब्लाबो खाफालमोनदा आयौ थाम्फै फैदोंलायलै आं लाइटसो होबावनोसै आं अब्लाबो खाफाल मोनदासो हिर' नुदोंब्लाबो आंना ओरैसै ओमफ्राय एस एम बाजै बियो ना ब्र' खिन्था जालायबाय ओरैसै आयै मिथिबावबाय होननायसो जाबाय दा खिन्था होनदों दा आंखौ ओरैसै ओमफ्राय जोंहा रंजालि बाजे आइ एम गोरा आमाइ ओरैसै आं गोरा आमाइ औ ओमफ्राय जोंहा नरना सफैनानै थेंकिउ खुलुमबाय फंबाय सना नरना थेंकिउ फंबाय खुलुमबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय फंबाय नोङो सोरजोंबा जयेन जायाखैना फंबाय नोंखौ ब्लु होबाय आरो ना ब्लुआव थुबाय आरो ना ओमफ्राय दा फंबाय नोङो बै माखासे मानसिफोरखौ कमेन्ट हरनानै दोनदो आंखौ सापर्ट खालाम होननानै कमेन्ट हरनानै दोन दे फंबाय नरना थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नैबे आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय फंबाय नरना थेंकिउ ओमफ्रायसो सोरखौहाय नोङो बेयाव गासिबो नोंनि लोगोफोर गैया आरो ना नोङोहाय बेवहाय ग टु चेनेलाव बेनि प्रफाइलाव थुनानै ग टु चेनेलाव थांनानै बिनि साब खालामदो बेखौ ओमफ्राय मोनसे भिडिअ गुसुं नायनानैब्लाबो बा माबा मोनसे नायनानैब्लाबो बेखौ थुनानै कमेन्ट खालामनानै गारबोदो आरो दस्राखौ लोगो खालामफैदोलाय बिदि गलायबाव थुनानै आरोना फंबाय नोङो गोदानसो चेनेला नोंना मास मोननै ना मोनथामल' जादों नोंथाङा सापर्ट लादो आरोना बयजोंबो सापर्ट खालामदो नोंथांनो आइडि हरनोसै दिनैसो फार्स्ट टाइम सफैदों नरना थेंकिउ स' माच फंबाय आंनि ओमफ्राय जोंहा मा होनदों खामाय मा होनदोंथाय जोंहा फंबाया मा होनदों खामाया बाय नामा आदा खामायबाय नामा आदा होनदों मायाव इउटुबाव खामायनो हायालै मन' जाबासो खामायनो हायो 4,000 5,000 मन' जानानै मन' जाबासो उनावसो लासै खामायलांनो हायो आरोना इउटुबनिफ्राय फैसाखौ ओमफ्राय दाथ' होनबाबो फैसा मोना आरोना इउटुबावहाय जोङो मन' जाहोथारनांगौ चेनेलखौ मन' जानानै सरखारनि आखायाव जेनेब्ला जोङो गावखौ
मेट्रिक होखांनानै जों भटार कार्ड दिहुनो होमबा गभर्नमेन्टनि आखायाव भटार कार्ड होबासो जोंखौ गभर्नमेन्टआ सिनायो नालाय अब्लासो जों बेबायदि आरोना चेनेलाबो थिग बेबायदिनो 4,000नि गोजौआवहाय वाच टाइमा जाब्लासो मन' जागोन आरो ना मन' जाबासो नोंथाङा इउटुब प्लेटफर्माव सफैनो हागोन आरो ना जों दाबो बे ओरैनो जानला मानला आरोना ओंखायनो जोंखौ रावबो सिनाया आरोना बेबायदि डकुमेन्टस गोनां आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों बेबि दल होनदों आरोना जोंहा आइेम गोराया ओमफ्राय जोंहा मानो होनदों जोंहा सिनायथिया ओमफ्राय जोंहा मा होनदों नरना ब्लग लोगो जादों औ दे लोगो जादो दे बाजै रंजालि बे नरना फंबायखौबो आंनि फंबायखौबो कमेन्ट हरनानै दोनदो कमेन्ट हरनानै दोनो आरोना ओमफ्राय जोंहा सिनायथि नोंनोबो ओमफ्राय बेखौहाय नरनाखौबो कमेन्ट हरनानै दोनदो बियो गोदान लोगोसो दिनैसो फार्स्ट टाइम सफैदों आंनि नैबे एल बि आव फेस्लासिमाव रंजालि आनैसो मा खबर होनदों ओमफ्राय जोंहा मानो खाफाल मानला जानांगौ आदा होनदों खाफाल मेनला जानांगौ होनदों ओरैसाय फंबाय आंनाबो नोमबाजै नांसिगौ फंबाय नरना माखौ सोंखो ओमफ्राय जोंहा रंजालि बाजै अनन थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा रंजालि बाजै अनन ओमफ्राय ओंखाम संग्रा नांगौलै दिङाब्र' औ लादो दे लादो ओंखाम संग्राखौ आइदि नांगौ होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा एस मेरकारि सफैनो हादों ओमफ्राय एस मेरकारिया दाखालि आंनाव थायाखैलै थेंक इउ खुलुमबाय एस एस मेरकारि थेंक इउ स' माच माइ लाइफ स्टाइल में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको स्वागत जनायसु ओमफ्राय जोंहा बेबि दल सुमित सना आइ लाभ इउ ओरैसै नै माथो दाबो एलबि होआ बोरै जाखो होदोंना होआखै जाखोब्रा बोरोथो सफैबावाखै गैया बोरै थगायखो होनोसै होननायालाय दे होदो ओमफ्राय जोंहा हेल' होनदों सोमिर सना लाभ इउ ओरैसै लादो नोङो लादो ओमफ्राय जोंहा जागोन दे सना हिर' ओरैसै औ दे बाजै सिनायथि दे जादों रंजालि अन ओमफ्राय आइम गोरा आइ लाभ इउ थु बेबि ओरैसै लालायदोलाय नोंसिनि दिनसै ओमफ्राय गुड वार्क थेंक इउ स' माच थेंक इउ ओमफ्राय जोंहा बेबि दल आं हैया आयौ मानो होलासो होनलायबायलै आं दुखु मोनलायबायना नायदो मानो होआ जाखो होआबा फैदो आंनाव होआबा फैदो ओमफ्राय जोंहा सिनायथिनो आइडि हरसै सिनायथिया आंनाव दिनैसो गोदान सफैदों थेंकिउ स' माच सिनायथिया 194 जाबाय नोंनिखौ 195 खालामसै नै नोंनिखौहाय आरोना ओमफ्राय बेजोंबो भिडिअ मोनसे नायनोसै आरोना नोंथाङाथ' एल बि होजाबाय नोंनाबो एल बि होआ माथो भिडिअ दोंसे नायनानै नोंथांखौ साब खालामसै आरोना ओमफ्राय जोंहा भिडिअआ गुसुं दंना गैया नायग्रोनि आं वास टाइम खालामनो आरोना टाइम मोनालै एल बि होबाथाय दा टाइमा बिराद स' थाङो ओंखायनो गुसुं भिडिअ नायनानैसो होनांगौ जायो आरोना ओमफ्राय सर्ट भिडिअखौ नायनोसै आरोना सर्ट भिडिअ दंना गैयाथाय गुसुङा आयौ बोरो सर्ट भिडिअबो गैबावा नामा सर्ट भिडिअ'आ नैबेयाव नायसै आरोना आइडिजों गथ' बानाय आरोना ओमफ्राय 1 मिनिट आरोना बेबो ओमफ्राय जोंहा मा होनदों बिबि दल आं होआ होनदों आयै होनबा फैदोना दसे बाजै दसे फैदो ओमफ्राय इन्टारेस्टारलै आदा होनदों थेंकिउ फंबाय नरना थेंकिउ स' माच ओमफ्राय नोंथांखौहाय फंबाय सना नोंखौ माने माखासे मानसिफ्रा दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय नोंथाङाबो फंबायाबो लोगो खालामलायदो बयखौबो कमेन्ट हरनानै दोन दे नोंथांनो आं ब्लु होबाय फंबाय सना आं नोंनो गासिखौबो लोगो खालामनो थाखाय ब्लु होबाय आरोना नोङो बिनि चेनेलाव बैनि जायखौ नोङो लोगो खालामनो बिनि प्रफाइल गलाव थुनानै नोङो ग टु चेनेलाव हाबहैनानै बेखौ साबसक्राइब खालाम ओमफ्राय बेल आइकन अलाव थुनानै होदो नायबाय थानो भिडिअआ जाहाथे नोंनाव सफैयो ओमफ्राय भिडिअ दोंसे नायदो आरोना कमेन्ट हरनानै गारबोदोलाय आरो दस्राखौबो बिदि खालामफैबाय थादो आरोना ओमफ्राय जोंहा आइएम गोरा मानो होआ होनदों आरोना ओमफ्राय गाबफैबायसो आइएम गोरायाबो नोंखौ गोसोखांनानै होलानो ओरैसै ओमफ्राय खेला जादोंना खाथियाव दावरावथार सर्बनास मुद खालामबाबोथ' जायासै जानोसै बिदिब्ला बिदिसो जादों ओमफ्राय नै जोंहा अवान दान्स जाबाय बिनि सिनायथिनि अवान दान जाबाय ओमफ्राय जोंहा रंजालि अन ओमफ्राय बिबि दल सुमित सना नोंहालाय बिदिसो सिरि ओरैसै नोंसोरो र' थांगासिनो दं बैसागुआव बाराब्ला ओमफ्राय जोंहा आंनि एल बि आव फै दा बेबि दल आं थाङालै बेबि दलखौ लिंहरबाय आं थांला बेयो आंखौ सैला दाना नोंनाव थांथोंसै बेयो आंखौ सैला नै एल बि होनो होनबाय गैया होआ होनबाय ओमफ्राय आंथ' नोंखौ सिख्लाबा नों फसाय
बिदि नङाब्रा मा सिख्ला नांलायगौ थोदस ओरैसै आंथ' नोंखौ सिख्लाबा नों फसायनोथ' जाबाय ओरैसै आयु आंखौसो होनदों बाजै माबाया आंथ' नोंखौ सिख्लाबा नों फसनथ' जाबाय ओरैसै नै नायबाय आरोना नोंनिखौ टु भिडिअ खालामबाय आरोना टु दान जाबाय आरोना साब खालामबाय आरोना ओमफ्राय जोंहा थाम्फैया जा दिसटाब दै खोमसिबायबो ओमफ्राय जोंहा मा होनदों रंजालि बाजे अन ओमफ्राय बिबिदल सुमित सना नोंलाय नोंहालाय होनदों आरोना जोंहा बिबिदला ओमफ्राय जोंहा सोदोमस्रि लाइक दन होबाय आगै सना थेंकिउ स माच बाजै सोदोमस्रि गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै थेंकिउ स' माच जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय लाइक दन होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै थेंकिउ ओमफ्राय लाइकखौसोल' सोरबा होनो रोङाखै खोमा गोदान गोदान मानसिफोरा आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों आइम गोरा आंनि एल बि आव फैदो होनदों आरोना जोंहा आंथ' नोंखौ सिख्लाबा फसन जाबाय होनदों आयु ओरैसै लागौमोनथ' आरोना मोनबा दाबो लाजायो ओमफ्राय होनदों आरोना रंजालि बाजै हाय लोगोफोरा भिडिअ गोदान होबाय नायलायदो होनदों नायलायदो दे जोंहा नरुना फंबायनिखौबो नायनानै होदो बिथाङा मास मोननै ना मोनथामल' जादों चेनेल खुलिनाया थेंकिउ स' माच आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नरना ओमफ्राय जोंहा हाय लोगोफोर होनदों आरोना ओमफ्राय बाजै सोदोमस्रि आयौ आगै मासि मोजां कमेन्ट फरायो ओरैसै जोंहा ओमफ्राय मा होनदों आबै सोदोमस्रि मा खबर होनदों आरोना जोंहा ओमफ्राय खम आगै गाज्रि दामोन आदसा खबर मा होनदों आयै जेखाइ खबाइ जेखि नार्जारि समा थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय जेखि नार्जारि थेंकिउ हेल' दिङा बेसे गोबाव जाखो नै आधा घन्टा बारबाय बाजै जिउ ओमफ्राय जोंहा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ बाजै जेखाइ खबाइ ओरैसै नरना लाइक थेंकिउ ओमफ्राय बै नरना बै थ्रि दराव थुनानै ओमफ्राय ओरै आगसि साइडआवहाय लाइटखौ थुनांगौ आरो ना गोजौनि थ्रि दट खना आगदाजों नुयोना थ्रि दट मोनथाम नुयोना दट मोनथाम नुयोना गोलावनो बेवहाय खनसे थुदो ओमफ्राय आंनि बै ओरै आगसि खनाजोंहाय लाइकआव थुदो आरो ना अब्लानो लाइक जायो आरो ना खनसेल' थुनांगौ खननै थुबा आनजाफिनो ओमफ्राय जोंहा सोदोमस्रि बाजै आयौ होनदों आबौ दिनैसो लोगो मोनदों आइ एम गोराखौ होनदों बेहा बिदिनोसै जोंहा बे बिबि दलखौ गोसोथोबाय ओरैसै दिङा सना गाज्रि दामोन आं थांलालै नोंस्रा मालाय दंलायखायो आयौ आंखौ सैला गाज्रि दामोन होनबावबाय नै जोबनायाव जेखाइ खबाइ नाव होनदों आयो जेखाइ खबाइ जिउ बाजै सना ओमफ्राय जोंहा आइ एम आबौ मा खालामदोंनो आइ एम आबौआ मा खालामदों बेबा आइ एम आबौआ हनै जेखाइ मा होनदों बिबि दलखौहाय माने बामगासिनो दं ओरैसै ओमफ्राय आइम गोरा सोदोमस्रि आबै दिनै एल बि होआ नामा होयो होयो होगासिनो बेहा होयोब्रा दहाय होदोंना ओमफ्राय जेबो नङा अराय नांगौसो थाफाजोबनांगौ हिर' होनदों जेबो नङा मा होनदों अरजा नांगौसो अरजानांगौसो ओमफ्राय थाम्फैजोंबो हिर' थाम्फैजोंसो अरजानो थिनबावबाय ओमफ्राय रंजालि बाजाया ओमफ्राय आं ओरैनो दं आबै सोदोमस्रि आदसा ओरैनो दं आरोना डिउटि गबाय खोमा होमबालाय ओमफ्राय नै जोंहा आबै सोदोमस्रि होनदों ओमफ्राय जोंहा नरना मा होनदों नुबाय होनबालाय होनदों आरोना नुबाय आरोना जोंहा फंबाय ओमफ्राय एक्स डि एक्स आयु ओरैसो रंजालि बाजै ओमफ्राय सोदोमस्रि बाजैया मा होनदों भिडिअ आपलड होदों नामा मा होनदों जाजोबाखै आगै दिङा सना आदसा दे आपलड होगासिनो दंना आरोना होमबा एमबि खम जादों नोंना बिदिखायसो होमबालाय ओमफ्राय हागौमोन आंबो होनदों होगौमोन आंबो होनदों आदसा दे आपलड खालामग्रो आरोना ओमफ्राय जोंहा हस्पिटालाव मा होनदों जेखाइ खबाइआ जोंहा हटस्पट लानानैसो दिनै नेट पेक गैजाला आयै हटस्पट लादों गंसे जों थेंकिउ बाजै जेखाइ खबाइ बिराद खस्थ' खालामनानै आंनि फेस्लाय स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै जेखाइ खबाइनिसिम ओमफ्राय जोंहा एम बि खम जारला होनदों एम बि खम होनदों आदसा खम जासिगोन आबौ होनदों आरोना ओमफ्राय आबै आंनि एल बि आव
फै दायोहाय होनदों आरोना जोंहा आइम गोराया आरोना ओमफ्राय जोंहा मा ओंख्रिया हिर' सना ओरैसै ओंख्रिया मा संगोनथाय आंखौहाय माबा फुलकबि आलु संनो थिनदों संसै दसेनो मोनो ओरैसै साब्रैल' जानाय लोगोफोरजों ओमफ्राय जोंहा आबौ खैथायाव एल बि खिथा होनदों नै बेना 8थायाव होयो 8था ना खयथायाव होयो जिखुनु जाया 9थायाव होयो खोमा साराय 8थानिफ्राय होयगोन साराय 8थायाव होयगोन बियो नै गाहायाव हरबाय साराय 8थायाव होयो आबै होनदों आरो ना औ साराय 8थायाव होयो ओमफ्राय जोंहा अन ओमफ्राय जोंहा बिबि दल सुमि सना आं नों एल बि आव थाङा आं थांब्ला दिङाया थाङानो सना नोंसोरखौसो नायहैनोसै आङो आंहा मेगन साहैनोसै आरोना नोंसिनिखौ नायनानै आंहा मा जानांगौ आंहा खुदै गदो खदै गनो आंखौ सोगाबनो नै जोंहा जिउआ सफैबाय इनभाइट हरदोंमोन आं बोरो जिउ अनुसना आइयै आइदिजोंसो फैदों खेला ओरैसै गाबबायसोलै हुराव हुराव आइदिजों फैनानै गाबफैबाय मानो इनभाइट जाफैदिया ओमफ्राय बाजिसे आयु आबौ सना 8थाया आंहा होयोमोन औ समानसो जायो दा समानसो जायो ओमफ्राय जोंहा नार्जारिया गाबफैबायलै सनाया मानो गाबखो र' नोङो इनभाइट खालामनाव फैया गारा आंनाबो नेटवार्क खम जाबायलै आदा मा औ माने नोंसिनाथ' नेटानो जाखाया ओमफ्राय 19 थाखानि सोयोबाथ' दा मा खालामनो उन्दुनो टाइम जाबाय नङा होमबा ओमफ्राय जोंहा जिउआ गाबलायबायसैलै जेखाइ खबाइ हेल' फ्रेन्डस होनदों जेखाइ खबाइ अ बाजै नोंहा जेखि नार्जारि बाजै लोगो गैयाबा नैबे फंबाय नरनाखौ सापर्ट खालामहरलाय दे बियो गोदानसो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों लोगो बे जोंहा नार्जारि अनु नार्जारि अनुसना आइदिजों माजों अरिजिनेल फैनानै नरना फंबायखौहाय सापर्ट खालामदे आंनि फंबाय आरोना बङाइगावनि आंनि फंबाय आरोना बेखौहाय सापर्ट खालाम ओमफ्राय जोंहा मा होनो आइेमगोरा बेखौ खालामबाय आरोना बाय बाय दल मानो आयै बिबि दल मानो होनदों ओमफ्राय आंनि सनाया गाबबायलै गाबबाय ओमफ्राय नै आइम गोराया हाहानो ओमफ्राय बाजै सोरजो एमबि गैला सोआबा होनदों सोयोबा सोरबा होनदों आरोना एमबि गैला सोरबा सोयोबा नै बाजै सोदोमनि नाम्बार दंबा सोना हरद' 19 थाखानि ओमफ्राय जिअ'बा 15 थाखानिनो जायो ओमफ्राय जोंहा नै हरबावदो फैया हरबावनो आंनाव हरा साला बिलाइ हरदोंब्रा नोंनाव थाबाखै नै हरबावनो फैया हरबाबो आंखौल' हरा साला मा होनो आंनोल' हरा साला बेलाय 100% थांबा सोखानाय नालाय एमबि 100% थांबायबो आरो आंना सोखाबाय नालाय ओमफ्राय दा एसे माबाबाय आरोना सोरनियाव थांनानै दं आंलाय होद साब खालामसैलां नोंखौबो होनबालाय जोंहा थाजा ब्लगआबो होगासिनो गामियाबो होबावबायसो गामियाबो होगासिनो दङ नै जालायबाय दाना होदस बे थानोसै फनानो बेयाव फैनानै होबाथाय जारला जाखायो मानो बेयाव फन हरो एलायथो जारलालै बिराद जारला फन गंसेयाव हरनोथ' हाला ओमफ्राय जोंहा खोमसिथारबायलै र' बै लांदांआव थांनोसै आं मैयानियाव थाम्फै अरै जायगायाव थाम्फै अरो गासिबो थाम्फै अरजोबो ओमफ्राय जोंहा नार्जारि सना गाबबायलै जि हराव गाबबाय सना नोंखौ इनभाइट खालामनायाव सफैयासै दा दुखु मोनबाय आङो सारला दाना फैथारला नोङो मैयाबो लास्टाव थायाखै मा बुंखो ओमफ्राय नार्जारि सना रंजालि अन थेंकिउ स' मास नार्जारि गाबबाय जेखाइ खबाइ अन दं थेंकिउ ओमफ्राय नार्जारि गाबबाय बाजै सोरजों आयौ सुमित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नार्जारि आइ गाबबाय ओमफ्राय बुं आबै होनदों आरोना बुंनो थिनदों ओमफ्राय एमबि नांगौ सुमित आं आबौ होनदोंना एमबि नांगौनो एयारटेलबा 19 थाखानि मोनगोन जिअ' बा 15 थाखानि खमाव मोनगोन ओरैसै नाम्बार हर आबै होनदों औ नाम्बारखौ हरोबा ना गोलाव हरनो नाङा दे मोनथाम हरनानै हो आरोना मोनथाम ओमफ्राय लास्टावबो मोनब्रै मोनथाम बा 6 7 8 9 10 औ लास्टाव मोनब्रै मोनथाम ओमफ्राय जोंहा जागोन दे होनदों नाम्बार हर होनदों आरोना मैयानियाव थानोसै लांदांआवहाय बेयावबो थाजागोन नामा
बेयाव मानसि दावराव थारलै फेस्लाखौ स्टप खालामसां होनब्लालाय जिरायबाय थाम्फै बारियाव जिरायफैबाय आं दाना लोगोफोर जोंहा जागोन दे होनदों ओमफ्राय नैबे सोर जाखो यायुजाल देनु नै माथो जाफैलायबायलै नामा बोरै जाखोब्रा मा होनदों आइ लास दाउ जुनु ना मा जाखोलै जुनु थारै ओरैसै नै ओरैसै जागाव मा जागाव दाथार ना गोथार ना मा होनखोलै बोरै जाखोलै जों माबासो सिफिङा जाफैबाय मा होनो बिदिखौ देबनागिरिसो जाफैबाय बेखौ मिथिलालै मा होनखोलै आं बुजियासै आरोना इंलिसबा बुजिगौमोन सुमितआ मा होनदों जों सिनायथिया मा होनदों दे बिदिब्ला आं दोनथ'नोसै सना बाय बाय थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइआ मा होनदों बाजैया जे नार्जारिया आइ एम गोरा लोगो जाहरदो दे आइयौ आइम गोराजों लोगो गैया आइम गोरा जोंहा नैबेखौ लोगो खालामना हरो आरोना मानो थांजोबखो जारलाथार नै ओरैसै जोंहा मा होनदों हरबाबो आंनोल' हरा जिउ जिउ सेलाय बेलाय जेव जेव सेलाय बेलाय फैदोना दे रावबो गैया बहा सोरखौ नुखो रावबो गैयालै खि आयु फैया गारा बिदि होनलायबाय दिङानि सनाफोर फैनो बेनिखाय आं फैबा थांनायानो मा होनो थांगायनो दिङानि सना फैनो बेनिखाय आं फैबा थाङानो आयौ बोरै होनखोलै बुजियासैलै आं बेखिनिखौ ओरैसै आइम गोदा होनबा दिङा ब्र' अनुआ साफाथार माथो सेजासिगोन सोलायलै आं मोनलालाय सेजासिगोनसोलायलै गैलालायलै आं मोनजालालायलै थोरसिनि ओंखाम बागा गैलालै आंना ओरैसै सेनोसैलाय आंनि बागखौ सेनोसैलाय आरोना गैलालाय रसा नांसिगोनलै आङो आरो सोर भगबान खि हाबफैदोलै दसे टाइमानो मिलायाना आबौ होनदों औ समान समानसो जायो जोंहा बे गोराजों ओमफ्राय जोंहा लाइट दानहै लाइक हरबायहाय होननाय जादों लाइभ हरबाय है होनदों आं रोङासैलै मा हर दुनिया आखर फैखो आं रोङाना बिदिखौब्ला ओमफ्राय जोंहा मा होनदों नोंनिखौ हर आबौ होनदों आरोना आदसा अनु नार्जारि मा खबर मा खबर जाखो होननाय जाखो ना माखो मिथिलालै आइला मा होनदों एल बि आव बोरै हरनो दायो आबै होनदों ए नाम्बारखौ एल बि आव हरनो रोंला नै जोंहा मावजिया सेना लाखोमागोन जोंहा आंनिया नोंनिखौ हरबाथाय आंहा ओंखामखौ मोनजानाय नङा माथो नाम्बार हरबा आरोना नोंनिखौ दाहरखा बाजै सोद्रोमसायाव हर ओरैसै जिअ'सोहाय आइयै खमनिनो मोनो जिअ'बा हरदो दे होमबालाय दे हर जिअ'निबा हर जिअ'निबा हर 15 थाखानि जायो एमबिया ओमफ्राय 1 जिबि मोनगोन आरोना ओमफ्राय जोंहा सनाया मा होनदों दिङा आंखौ सैया आगै बिनि दुखु नोंखौ फैया नायलाय ओमफ्राय दाबो सफैया दा फैदो फैदोना ओमफ्राय नै दाबो इनभाइट खालामगासिनो आं नोंखौ नेगासिनो फैया गारा माबा माबि होनगासिनो बोरोथो गोथांबो जाफैया दाबो ओमफ्राय जोंहा नरना फंबाया मा होनदों फंबायाहाय मा होनदों जोंहाना आंनि फंबाया मोनाबाय माथो आदा औ मोनाबाय बेखायनो आं नैबे खाथियाव फैबाय आरोना फैबाय बिराद थाम्फै अरबाय आथिङाव जुथा गानाखैना माया लासाव ओंखाम जादों आं
मैया लास्टाव ओंखाम जादों आं आदसा ओंखाम जादों ओमफ्राय दे फैदोना फैदोलै दसे फैदो आं जा दुखु मोनगोनलै नोंखौ जुदि फैयाब्लाथाय नोंखौहाय आं बुंनो हाला आरोना फैदो ना दसेल' फै दसेल' कारेन्ट गैया होनदोलायलै बे मम बाथिखौ फुखां बे मा होनदों बेयाव थानायाव सोरनि नाम्बार दं खिन्था होनदों आरोना बेयाव थानाया सोरनि नाम्बार दं ओमफ्राय आंनि गैयालै रावनिबो गैया आंनावहाय दंबाबो सोर हरगोन आरोना बेवहाय गैया आरोना ओमफ्राय बाजै नोङो नाम्बारखौ हरदो आरोना जोंहा सुमित फंबायनो आरोना माबानो आयेम गोरानो ओमफ्राय आं लाइक हरबाय थेंकिउ सिनायथि थेंकिउ स' मास दासो आयु जा गोबावजों ओंखायनो सिगां होआबा बावोबो बिदियावनो माखासे मानसिफ्रा आरोना ओमफ्राय जोंहा अइ होनफैलायबाय नै बिजों फैनानै अइ एस एम बाजै नि दं होनदों आरोना नोंनाव दंमारोसो गैयासो होनदों दंमारोसो नाम्बारा बिदिसो ओरैसै दे होमबालाय नै नों थिनदो आदा भिडिअ' गोदान होनायखौ आदसा स' आंनि गासैबो इउटुबनि फेमिलिफोर आंगो लोगोफोर नैबे जोंहा नरना फंबाय आंनि फंबाय नाहाय भिडिअ गोदान लाबोदों नोंथांमोनहा बेखौ भिउस खालामदो नायदो आर ना नैबे नरना ब्लग लिरनाय दंना बेखौहाय सापर्ट खालामदो आंनिनो फंबाय बियो बङाइगावनि गासैबो अनसायदो आरो ना बेहा गोदोना चेनेल गोदाना बारा गोबाव जायाखैना चेनेला बेहा फंबायना गोदानसो नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामदो आंनिनो फंबाय जाहाथे बिथाङाबो दा क्लास 10आव फरायगासिनो दङ नाइन टेनाव फरायगासिनो दङ आरोना दा कम्पिउटार क्लास लादों बिथांखौ सापर्ट खालाम बिथाङा बिराद गोसो मोजां फरायगासिनो बिथाङा गाहाय आरोना मानसिया नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामदों अननानै प्लिज आं नोंथांमोनखौ आखाइ खबजबै गुरैयै खावलायबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों बाजै सोदोमस्रिया मा होनदों नरना आंजों लोगो दंना गैयाथाय गैया गैया बाजै सोदोमस्रि गैया बेहा चेनेला गोदान ओमफ्राय दिनैसो आंनाव इनभाइट जाफैदों आंनि फेस्ला टिमाव जयेन जाफैदो ओमफ्राय दा कमेन्ट हरनानै दोनदो बाजै साब खालामना हरदो दा नायनानै साब रिटार्न खालामफिनजोबगोन फंबाया आरोना बियो बिराद मानि गोदानसो चेनेला ओमफ्राय बाजै होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा अनु नार्जारि मा ओंख्रि संखो गोरान ओरैसै ए जोंहा माबासो नामा होनबा ओइनि ना आदार होग्रानिसो होमबा नोङो ओरैसै नरना बेबि कमेन्ट खाम औ दे बाजै सना बे नरनाखौ कमेन्ट खालामनानै हरदो आरो ना आइदिफोरजोंबो हरदो आरो ना नोंनियाव थाङोबा आइदि मोनबोगोन मोनसे आरोना बयबो ओमफ्राय बाजै सोदोमस्रि आंनाव गैया एसामनि नाम्बार आब' होनदों औ गैया आरोना ओमफ्राय जोंहा मा ओरै लिरो दाउ आथिं आखर सिनायला आं ओंख्रिया दाउ आलु नोंबो सिनायासै आंबो सिनायाखै आरोना ओमफ्राय आं नोंखौ मैया बै बिबाराव नेबाय थादोंमोन इनभाइट जाफैगौबा होननानै लांगोनायाव नेबाय थादोंमोन आं बिबारनियावहाय बिबारनि लांगोनायाव नेबाय थादोंमोन सना नोंखौ ओमफ्राय फैयाखै नोंहा ओंखाम जाबाय थादों होननानै बुंनानै ओमफ्राय जोंहा जेखे बाजै साबदन होनदों आरोना जेखेया थांखोना माखोथाय ओमफ्राय जोंहा एस एम नोंनि नाम्बार लानि दे आं औ लालायदो दे ओमफ्राय नाम्बारखौ फुल लिरनाङा ओमफ्राय आब' सोदोमस्रि दं नोंनासो गैया होनदों अ बिदिसो होनबालाय ना ओमफ्राय थाथ' दिङा होनबाय आरोना थाथ' दिङा कमेन्ट जौथाव थाबाय फराय ए कमेन्टआ गोजौ थाबोबाय नोंना अबेयाव ओइलाय अनुखौ होनदोंना आङो थाबोआखै ओमफ्राय जोंहा दाउ आथिं ओंख्रि होनदों बेहा ओमफ्राय मैया आङो नैबे सनाखौ नैबे बिबार बारियाव नेबाय थादोंमोन नै बिबारखौ नायफिनदो दिनैहाय मैयानि बिबारखौ नायफिनदो आं बेयाव नेगासिनो दङ सनाखौ माला सफैगोन इनभाइटखौनो जाहरा गिनानै ओरैसै खावनानैसो लायजानो गिखोना माखो जोंहा बे आन्द्रायाव थाग्राफोरजों साखन्द्राफोर थायोनो ओरैनोबा ओमफ्राय ब्लु हरलाय दे हरबाय बाजै ब्लुआ जादोंना जायाखै ब्लुआ जाबायथ' बाजै हरबाय आं ओमफ्राय जोंहा रादाय बर' सफैनो हादों हेल' होनदों आरोना थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स' गुड इभिनिं थेंकिउ स' माच नुजाफैनो हानायनि थाखाय जा सानसु जुरियाथार माथो सोनिया ना मा होनखोलै जा सानसु जुरियाथार माथो सानसुजुरियाथार नोंथाङा होननाय जादों नामा
आयु बोरै लिरखोलै उरदुसो हेलौ होनदों आरो ना ओमफ्राय हा हा होनबाय उरदु आखर बायदि लिरनानै नै जोंहा जेखाइ खबाइ दङ जेखि नार्जारि ओमफ्राय सिनायथि थांबाय नामा होनदों आरोना थाङाखै दङमोन ओमफ्राय जोंहा आइम गोरा अके आबै होनदों आरो ना जोंहा रादाय हा हा होनबाय आरो ना जोंहा सोदोमस्रि थाब थाब फराय आगै होनदों अ दे ओमफ्राय जोंहा रादाय अन थेंकिउ स मास ओमफ्राय आइम गोरा कमेन्ट खालाम हरदो दे होनदों आरो ना ओमफ्राय आब' दे बोरै लैखो नों रिंलाहाय होनदों आरो ना औलै बोरै बोरैनो ओमफ्राय नै एस एम नानि मा ओंख्रि संखो ओरैसै होमबा नोंसो मिथिबाय ओरैसै आदसा माथो बिदिबो आइदिया नोंना लागाव आइदिया बोरै बोरैसो जाखो थेंकिउ आदा थेंकिउ नोंसो ओमफ्राय हेल' होनदों आरोना ओमफ्राय थाङा माथो गोसो जाबा आंखौ हाबहोआ आं नोंखौ र' थांनोसै आं बैसागुआव र' नोंखौ मबाइलखौ देख्रुबहैखागोन आं नोङो बिदि दादागिरि जाथारदों फैया गारा हो थगायगासिनो ना नोङो एलायनो एस एम बड' बाजैया होबाय आरोना दानिया एस एम मद' बाजै होबाय ओमफ्राय आंनो सिगां सहैसिगोन आइदिजों सहैबाय आं बेनाव आंनो सिगां सहैबाय आं डाइरेक्ट फैबायबो हरबायबो आं गामियाबो होगासिनो एसएमनाव हाबबाय आं ओमफ्राय आइदिजों फैसिगोन बियो गंसे दङबा आरोना होआ होनदोंमोन सं दामनायनि थाखाय दा होबाय आरो ना ओमफ्राय दादा हेल' होनदों ओमफ्राय थाङा माथो गोसो जाबा आंखौ हाबहोआ फैदोलै लागाव होदों रादाया जोंहा ओमफ्राय एस एमा मा होनदों बोरै खारखोजोबखो ना माखो खबाइना एफा खरा खारखोखो ना माखो ना खाख्लायदों खाख्लायदोंसो खारखोदों आरोना बाजै एसएमा होबाय आयु माबा माबिसो जाला जोब्बायलै एसेमा होबाय आरोना सोर नाम्बार बिदों मोनथाय होनदों आदसा नाम्बार बिनाया नोंनिखौ बियाखैलै माने बे जोंहा आयेन गोदानखौ बिदोंमोन नालाय दा आयेन गोदानावहाय रिसार्ज बिनो थाखाय फन्द्र' थाखानि एमबि बिनो थाखाय नाम्बार हरदोंमोन आरो ना हरनो होनदोंमोन ओमफ्राय जेखाइ खबाइ अन ओमफ्राय नै खांख्राइ अक्स'पासो जाबाय आं गोराया ओमफ्राय आइम गोरा आयु मा लागाथ्रालै गिफ हरला जोब्बाय आयु गैला रादाय अन थेंकिउ लाइक हो होखांबाय दे आं होनदों थेंकिउ स मास ओमफ्राय दुखु मोनदामोन आं कारिन थाबा हाबनो नागिरबा मोना कारेन्ट गैयाबासो हाबनो थिनो सनालै फैदो दसे मिथिबाय दा नों आंखौ सैला दा सैथारला दा नोङो आयु ओरैसै जा दुखु मोनबायलै आं बाजै सोदोमस्रि मा बुंबावनो दे बे सिंगोल जिबनाव मा बुंजाखो आं दा ओमफ्राय नै जोंहा आइम गोराया सेनोसैलाय आंनि थोरसिनि ओंखामखौ नाम्बार हरलायलायसिगोन दायो जारला बियोफोर खम जारला जासिगोन जाबावगोन बियो मोनसे ओमफ्राय एस एम आं नोंनि नाम्बारखौ बिहरना लानि दे होनदों औ लादो आरोना ओमफ्राय जोंहा अन रेड कार्ड हरबायलै आं गोराया बिदि नङा होननानै ओमफ्राय जोंहा गाबबायलै सनाया ओमफ्राय एस एम लोगो एस बि टि वाइ नाव लानि दे लोगो होनदों ए सिमा माबा होबाय एल बि होबाय आङो हाबनानै दं आइदिजों ओमफ्राय गारथारथार नामा नोङो फंबाया थेख्ला ख्ला नोंबायदि औ आरोना औ ओमफ्राय जोंहा आइम गोरा गेम अभार जाबाय ओमफ्राय आन लादो सोदोमस्रि लादो सोदोमस्रि आयु हरबायबो नामा नाम्बारखौ कम्पिउटार क्लासनि भिडिअ'खौबो नुनो मोनगोन लोगो फोरोंदों औ नुनो मोनगोन आरो ना फंबायनिखौ ओमफ्राय एस एम बाजै सना ओरैसै आयौ गारि ना माजों हरखोलै आयं गोरा दिङाया आंखौ अनला ओरैसै अनाबा जायो सोरबा ओमफ्राय बिदां बसुमतारी सफैना हेल' लाइक दं थेंकिउ स मास गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स मास ओमफ्राय जोंहा नरना आनैसो मा होनदों आनैसो उनु नोंगोन होनदों उनाव साननैसो उनाव नुगोन आरो ना साननैसो उनाव नुगोन आरोना आदसा ओमफ्राय जोंहा आदाया मा होनदों एस एम नानि मा ओंख्रि संखो होनदों
मिथिया एल बि होबाय एल बि आव सोंहैदो आरो ना बेखौ ओमफ्राय नरना साब खालामबाय दे आगै सना औ दे नरना फंबाय नोंखौ साब खालामबाय ओमफ्राय जोंहा बि सि बि जि होनदों आरो ना जोंहा होखिया ओमफ्राय जोंहा खिथुआव हनै माबा गुफुर बिबार नै बिबार जोंहा नैबे आंनि सनाखौ नेदां आङो बेवहाय नेगासिनो दङ फैलानो दाना एफा खस्थ' खालामनानै बिबार बारसे लालायनानै नेबाय आङो बे बिबारखौ आखाइयाव लालायनानै नेबाय आङो फैगोन साननानै गैया दह्रायलांसिगोन बे सान्दुंनि दुंनायावनो ओरैसै आं गोरा नाहरबाय सोदोमस्रिया मा होनदों कमेन्ट हरजाया माथो नरना आगै सना आं दा भिडिअ'खौ नायफिनगोन दे होनदों आरोना आदसा नरना फंबाय नोंना मानो कमेन्ट थाङाखै आंना माथो कमेन्ट थांदों ओमफ्राय बिदां बसुमतारी हेल' लाइक दन थेंक इउ स' माच ओमफ्राय दुङा आंखौ अनला सैया आयु नै होनजेनलायबावबाय ओमफ्राय जेखाइ खबाइ नार्जारि मा संखो ना एन्जर होनदों मा खबर होनदों आना आदसा खबरसो जायो बियो जेखाइ खबाइ मा खबर जेके नार्जारि मा खबर ओरैसै अन थेंकिउ आइ एम गोरा अन नै आब'नु नोंखौ लासिगोनलै आं मोनलालै आसा गैलालां मानो बिदिब्रा जयेनबो जाफैया आं एफा बिबार खानानै नेबाय गोदोनायाव गानहोनो आलायनो आरोना गैया कारेन्ट गैया होननानै थगायलायबाय नुवाबो मायाबो नालाय निउ फ्रेन्ड जयेन ओमफ्राय बाजै जेखाइ खबाइ बाजै नोंना माबा दंखायोना ब्लु दं कमेन्ट खालामनानै गारबोदो सोर सोरखौहाय लोगो खालामनो उनाव नायनानै बेग हरफिनजोबगोन आरो ना जेखाइ खबाइ साब दन होनदों आरोना जोंहा आंनावबो गोबाव थाना होदो नाव आदसा अके जागोन आं इमबि सोखाबाय ओमफ्राय जेखाइ खबाइ अन ओमफ्राय नार्जारिया मा होनदों कारेन्ट थानायाव हाबनो सानबाबो मोना ओरैसै थगायबाय था ओमफ्राय जोंहा हरगासिनो दे सुमिर आबौ होनदों आरोना आदसा दे हर ओमफ्राय जोंहा नै सफैलायबाय बिबार थेंकिउ जोंहा सानजु अर्जुन होनदों नामा बिबारा मा होनदों अर्जुन सानजु अर्जुन होनदोंना जेखाइ खबाइ नार्जारि नुजायै नामा साजौ होनदों आयु मा होनखोलै मा लिरखोलै बेबो आइदिया आफा दावदै बिबारनि ओमफ्राय गामियारि ब्लक आयै दानि एलबिसि होदोंमोन थांदोंमोन आं आइदिजों ओमफ्राय जोंहा फैलायबाय थेंकिउ स' माच गामि गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आइ एम गोरा अके आबै होनदों आरोना जोंहा गामियारि औ हानो ओमफ्राय आयु गाबबाय सना मानो गाबखो आं होननानै आयै गामि गाबबाय आयै आं गाबबायसो आयै जिउ सना मानो गाबखो आं बालायलांबायलै लाजिया लांबायसो एमबि सोनो ओरैसै ओमफ्राय सोलाबला होनदों सोलाबला खि आदसा ओरै सोलाबला आरोना ओमफ्राय थाथ'दो होनबाय दे होनबालाय जे सना दे थांदो आरो ना अब्ला गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो नुजाफैफिनबावबाय आरोबाव दोन्थ'नानै ओमफ्राय गाबसुला सना फिथर जिउ बाय बाय थेंकिउ स' माच बाय बाय सना जिउ गोदो उन्दुलांदो ओरैसै फिसाजो गाबबाय जिउ थाथ' आयै सना गाबबाय ओमफ्राय जोंहा नै आदा बिमोदै सफैनो हादों थेंकिउ वेलकाम खुलुमबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय एम इ ब्रादार थेंकिउ आंखौ माथो हाइट बोखाराखै ओइ अबेखौ एम बि लिरनायखौ बोखाराखै बे फाग्लिखौ र' आं मैया नायदोंमोन नुवाखै माथो आंलाय मैया नायदोंमोन माथो नुवाखै र' आं दा नायफिनो अब्ला ओमफ्राय एमबि जोबनायनि थाखाय नुवाखै नामा बारा रोंलायलाङालै आं ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइ अन थेंकिउ स' माच सोदोमस्रि जाया नाम्बारखौ लागोन दे आं आबौ होनदों आदसा दे ओमफ्राय बाजै गामियारि गाबबाय ओमफ्राय सोदोमस्रि आब' सना आलासि जानो थांगासिनो दे आयु माथो खाथि जायो नामा आलासि जानो थांगासिनो दंनो ओमफ्राय जेखाइ खबाइ दिङा आंनि भिडिअ नायना हो दे आदसा दे नायगोन बयखौबो नायगोन बिदिनो नायबाय थागोन आरो ना नै बेयावसो दंहैयो सासे मानसिया आयौ ओरैसै बेयावसो दंहैजोबो आंनाव फैया गारा दसेबाबो फैजायो जेखाइ खबाइ जोंना ओमफ्राय कमेन्ट फरायनाया खालाम नरना आगै आदसा कमेन्ट हरनाय खालामनो नरना फंबाय जोंहा नरना आगै कमेन्ट खालामनोनो जोंहा सोदोमस्रि बाजैनाव कमेन्ट खालामना हरलाय दे नरना फंबाय सोदोमस्रि बाजैनावहाय कमेन्ट खालामनानै हर ओमफ्राय जोंहा बाजै रमास सफैनो हादों खुलुमबाय बाजै रमास थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स' माच बाजै रमास ओमफ्राय जोंहा सोदोमस्रि बाजैया मा होनदों माला आगै जोंनिथिं फैनो नागिरदों नामा नोंहो होनदों आरोना आदसा माला फैगोन मिथिया ओमफ्राय
आं अनल' दे दिङा आदसा थेंकिउ बाजै जोबोद जोबोद साबायखर थाबाय अनल' आरोना ओमफ्राय सोदोमस्रिया मा होनदों निलिम है बेखौ नायलालै नोंनि नामा नोंनि नामखौ मिथिलादै होनदों आरोना सोरनिखौब्रा ओमफ्राय जोंहा आंनि माइन चेनेल हाइद खालामनायखौ दाबो बोखाराखै नों दिङा ब्र' आदसा बोखारसिगोन आं दाहाय आंथ' मैया नायदोंमोन नुवाखै आरो ना आं बाराबो रोंलायलाङा आरोना खमाव थांदोंब्लाबो ओमफ्राय औ आब' सोदोमस्रि क'क्राझाराव थांगोन जिखुनु बेला बेरायला हैजोबगोन होनदों आरोना आदसा दे फैबानो जाबाय आंखौबो लोगो हम ओमफ्राय मा होनदों आलु अर्जुन आब' सना मा होनदों आलु अर्जुन आब' सना आदसा ओंख्रिया ओरैसै ओमफ्राय मानो बिदि खालामो दे मानसिफोरा आगैहाय होनदों औ मानो बिदि खालामथाय आंनावसो थाबाय आरोना बे हाइटआ आंनावसो जानानै थाबाय ओमफ्राय दा बोखारनांसिगोन आं दा एलबि दोनबा बोखारसै नायफिनसै आरो ना आं मैया बानायदोंमोन रोङाखै आं जायाखै आरोना ओमफ्राय जोंहा नालियाबो होदों माथो दिनैलाय बेहा होथाराखै नाले फाग्लिया आंनाव फैया गारा बाला ओरैसै सोरनिखौ जेखाइ खबाइनिखौ भिडिअ नायनो थिनदोंमोन आरोना जोंहा आं नायनि आरोना जोंहा दहाय भिडिअ नायखादां नैबे गथ'फोरखौ नायदां कमेन्ट हराखै आं टाइम मोनैनि थाखाय कमेन्ट हराखै दाबो आं हरनोसै नामा मोनसे कमेन्ट हरनांगौ ना मानांगौथाय हरसै मोनसे अनदान खालामसै बेखौ ओमफ्राय जोंहा बे बिबारा सोरनि आइदि जाखो मिथिलालै आं फरायनो रोंबावला आरोना बिनिखौ जा माबासो हरो मा होनो बिदिखौ माबानिसो हरो आरो ना बिदिखौ मा होनो रिदिं रिदांसो हाखरानो दुखिया आगैमोन नामा औ बेनो आरोना ओमफ्राय जोंहा आर इउ इन दा होनदों आरोना बाजैया ओमफ्राय होनदों आरोना ओमफ्राय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों दिङा बाबु बि ब्र'नि मेन चेनेलनि हिटखौ बोखारना होगोन आं मिथियाखैमोन आरोना आदा दा होसिगोन आरोना आब' रमाज जारलासो ओरैसै ओमफ्राय जोंहा दहायबो फैदों मिथिबाय आं दहायबो नोंसोमार ओमफ्राय अनल' थेंकिउ बाजै रमास थेंकिउ ओमफ्राय बाजै आयै र'दे आगै सना आं ओंखारबाय दे एमबि गैला खम अबासे दे नों भिडिअ आपलड होदोंमोन नेट जाला होनदों जोंहा जेखाइया ओमफ्राय जोंहा ओंखाम जाखांबाय नामा आदा होनदों जोंहा फंबाया जायाखै आंनो ओंख्रि संहैनांगौ थांनानै माखासे मानसिफ्रा दाबो सफैया आरोना आङो ओंख्रिखौ संहैसिगोन माखौ संनाय जायोथाय जिखुनु जाया टमेट'थ' गैला फुल कबि दङ आलु दङ आरोना बेखौ संनोसै आरोना दसेनो मोनो साब्रैल' ओमफ्राय जोंहा र'दे आगै बायबाय थेंकिउ स माच बाजै सोदोमस्रि गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्ला सम नुजाफैनो हानो थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा जेके नार्जारि होनदों आरोना जोंहा आयु अन होनदों आरोना अन थेंकिउ स माच अर्जुन बिबारा अन जेखे नार्जारिया गय बिगुरजों आयु मा खलथाजों बोदों गन्द्राय थगथा दोनानै बोदों गथ'फोरखौ बरिया ओमफ्राय नरना फंबाय होनदों आरोना नरना फंबाय माबा आदैमोन आंनि गासैबो आंगो लोगो फेमिलिफोर जोंहा नैबे गाहायाव नरना फंबाय फैदोंना आंनि फंबाय आरोना बङाइगावनि बियोहाय होननानै मोनसेया सोदोब लिंहरदोंना बेखौहाय बयबो साब खालामनानै हो आरोना बेहा सेनेला गोदान आंनि फंबाय आरोना बङाइगावनि आदा दुखिया नैबेखौहाय साब खालामहर आरोना ब्लु होबाय नरना फंबायखौहाय सापर्ट खालामहर आरोना बेहाबो गोदानसो चेनेलाहाय बारा गोबाव जायाखै अनलि 3 मान्थल' जादों खोमा आंथ' मिथिला आरोना जिखुनु चेनेल खुलिबाय आरोना फंबायाबो जिखुनु सापर्ट खालामनानै होदो आदा ओमफ्राय जाय इन्जार सना होनदों इन्जय सना इन्जय सना ओरैसै जोंहा आंबो थांनांसिगोनलै रुमावहाय ओंख्रि संहैनांसिगोन आयु माथो हिन्दी सं दामदों जालालै होलांसै आं रुमाव माथो अफ खालामनानै रुमाव थांनि आरोना हिन्दी सं दामदों गाहायाव
मास मोननै जाबाय आरोना चेनेला ओमफ्राय जोंहा होनदों जोंहा एम मोदैया ओमफ्राय जोंहा बि मोदैबो दं एम मोदै बि मोदैया हा होनदों आरो ना ओमफ्राय एम मोदै आरोना बि मोदै आरोना जोंहा नरना फंबायखौहाय सापर्ट खालाम बङाइगावनि फंबाया ओमफ्राय 2 मान्थ जाबाय आरो ना बेना चेनेला मास मोननैल' जादों खोमसि दङ लामा आङो थाला खेवदों आरोना लोगोफोर एसे बार होनोसां रुमाव सफैबाय लोगोफोरा आं दायो ओमफ्राय जोंहा नरुना फंबायना मास मोननै जाबाय लोगोफोर चेनेला गोदानसो दाखालिसो खुलिदों आङो ओंख्रि संसै आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों आयौ माथो हिन्दी सं दामदों जालायलै थाङाबा होनदों आरोना औलै आंबो सल'बाफोर नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव जों बयबो मोजाङै दङ आरो लोगोसे जोंबो मोजाङै दङ नोंथांमोनखौ बिनि थाखायनो इसोरनि अननायावहाय लोगो मोनलायबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय इसोरनिसिमबो साबायखर थाबाय आरो ना नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समावहाय बयखौबो लोगो मोननानै स' थेंकिउ जोबोद साबायखर थाबाय बयनिसिम आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों मादै आब' मादै मोनखौ खुलुमबाय अननानै आंखौ नोंसोरबायदि सापर्ट खालाम आरो होनदों औ दे खालामना होदो फंबायखौ बयबो ओमफ्राय जोंहा 600 बिफां सफैनो हादों खुलुमबाय आदा थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आदा 600 बिफां थेंकिउ स' माच थेंकिउ ओमफ्राय आइडि दं खोमा आंनाव नायनि आरोना जोंहा बाजै जेखाइ खबाइनि दान्स जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा सिजौ बिफांखौबो नायनोसै आरोना नरना फंबायखौबो आइदिखौ सोलायबाय थानोसै आङो ओमफ्राय दा सोर सोर दङ नायनि ओमफ्राय आइडि सोलायनानै बयनोबो सापर्ट खालामनांगौ आरोना ओमफ्राय नैबे नेटआ नांला आरोना बारा स' आं थांनि ग नो माइ चेनेल ओमफ्राय जोंहा सिजौ बिफांखौ नायनि आङो सापर्ट नायनोसै आरो ओमफ्राय सिजौ बिफां दङ हाइ होनदों आरोना थेंकिउ ओमफ्राय नै एमबि गैला आरोना आङो मैगं हानि दै रायजोफोर दाना माने मा होनो मोनसेया आइडि हरनांगौआ एमबि गैनानै होला एमबि जोबनानैसो हो जालायबाय ओरैसै एमबिसि जोब्बाय आरोना दानिया ओमफ्राय खोमसिसो नुबाय नै माथो आंखौलाय बोरै जाखो ओमफ्राय जोंहा सोर सोर दङ कमेन्ट फरायनांगौ कमेन्ट हरासै आरोना अननानै कमेन्ट हर लोगोफोर माथो गैला मानसिफ्रालाय आयु लाइकआबो खमायलांजोबखोना माखोलै माथो साथिबो लाइक नुवासै आंलाय लाइकआ बोरै जाखो आइडिखौ सोलायनांसिगोन नामा आदसा नै आं सिजौ बिफांनियाव अन बार खालामसै आं ना आंना भइस अफ नामा फंबाय आइफन फरायग्रो बेफोरखौ गोसोखांनो हादों आइफन लुबैबावबाय फंबाय दानो
बेनो उनाव लासै लासै लागोन। BFSL thank you so much ओमफ्राय साब आनसाब फुल कबि आरोना आलुजों जानोसै गाबोनबो जागोन। आयु गान बोरै जाखो नांगौ फंबाय हाबाब सोलिगासिनो दङ बयबो दा जों ओंखाम जाबाय नामा? देलाय हिन्दी सं दामफै खालामदां हिन्दी सं दामदोंमोन आरोना सं दामबाथाय भइसखौ मुट खालामनांगौ नङाबा कपिराइट क्लेम जायो आरोना। नोरना फंबायनि थाखाय मोननै आइडि दंबावोमोन आंना ओमफ्राय हनै आंना गंसे मबाइला माने आइडि हरनो थाखाय माबा गैला आरो ना मा होनो एमबि गैला आरोना दा हरनो हानाय जानाय नंला आरो
मानसिफ्रानो मानसिफ्रानो आइदि लानानै खारलांजोबोसो थाथेरा आरोना मानसिफ्रा। जोबो आइदिनि थाखायनो खारजोबो मानसिफ्रा आइदि हरा होनना। आङो जोमाव बिसोर होलायबाय हनै थाव गावना होनदों थाबथा गावगोन ना मा होनखो बोरै मानसिफ्रा थाब थाबाय थायो गावना आदसा थाबथाबायसो दाना आयु मा थाबथाखो आदसा जोंहा सिजौ बिफांखौहाय साफ खालाम मोनबाय आइदिजों अलाव थुनोसै भिडिअ दसे नायनोसै आरो ना ओमफ्राय नुगोना नुआ भिडिअआ गोलाव जोंहा मा नाम मोनलाय हराव जागोन ना लोगोफोर ओमफ्राय नरना खालामबाय जाला मा होनदों जालालाय गैलालाय होनदों आरो ना आयु बोरै जाखो नोंनि अननानै जाबाय आं नायनि मा फंबाय आंना गल गल जादों नामा हा फंबाय गल गल जादों दा आंना गल गल जादोंबाथ' थाबथादों आंना नेट गैला बियो नोरना फंबाय दालाय नेट नांदोंना नाङाखै गल गल जादोंबा नेट नाङाखै दे आंनि माथोखौ मोजां खोनाया
आदै आयु दिनै साइसि खस्थ' आरोना नायलाय दाबो सफैया आंखौ ओंखाम संनो थिनहरबाय साइडआव थांबा बिराद जारला जायो मानसिफ्रा ओंखाम संनाय मानाय ओमफ्राय रुमाव थाग्रासो खस्थ' मोननोसै आरो बिराद खस्थ' जायो जागासिनो दं आरोना नरना फंबायनि दान जाबाय आदसा नरुना फंबाया कमेन्ट हरनानै दङ ओमफ्राय नैबाव नुयो आरो ना खोनायाखै मोजाङै होनदों आरोना आयै साम'सो ना बासिखै साला होनदों साम' सोबनाय बायदिसो खोनायो जालालै साम' सोबनाय बायदिसो खोनामारबाय दिनै सासे खस्थ' आरोना होनलाय दाबो सफैया आंखौ ओंखाम संनो थिनहरबाय साइडआव थांबा बिराद जारला जायो मानसिफ्रा ओंखाम संनाय मानाय आरो रुमाव थाग्रासो खस्थ' मोननोसै आरो बिराद खस्थ' जायो ओरैसो लाजां नेट नांगोन खोमा नांफिनबायना एबार खोनाफिनबाय दां ना आंमोन जाफिनबाय ओमफ्राय एमाव आदै नैबे नरुना फंबायखौ साब खालाम ओमफ्राय रिटार्न मोनफिनगोन आंनिनो फंबाय बियो सापर्ट खालामनानै होदो आरोना बेहा चेनेला मास मोननैल' जादों अननानै चेनेलखौ सापर्ट खालामदो आरोना बेनिखौबो कमेन्टआ स' जाबायलै सफैयासै बोर जाखो बेखौ बोरै खालामोथाय आंथ' मिथिबावा आरोना बे बुस्थुआ बहाय थागोन जाखो बिदि थुबाय आं लानानै कमेन्ट स' जानायनि थाखाय एबार फैसिगोन आदसा मोजाङै खोनायासै जाफिनबाय आरोना मोजाङै खोनायासै ओमफ्राय साम' सोबनाय बायदिसो नुबाय आदसा बे जालादां आदसा खोनाफिनबाय ना फंबाय नरुना खोनाफिनदोंबा खिन्थाहरलाय दे जोंहा एलाय नै थाबथाबायलाय दा बे जालादां होननानै आदसा एसेनो जायो कमेन्ट थाबथा हारसिंसो लोगोफोर दायो दा मानसिफ्रा रदे लोगो आं मैगं सुगासिनो
मोनबाय मोनबाय ओंखामा दहैनो। फांखा अन खालामनांगौ। खालामाबा गेसा माने थाब जोबो आरो ना फांखाखौ अफ खारजोब्बाय नामा मानसिफ्रालाय। फरथि जाजोबबाय नोंनिया। हिन्दी नरना फंबाय आदि दंबावो दे नोंनि थाखाय कमेन्ट हर नरना फंबाय कमेन्ट। कमेन्ट हरबा मोनगोन आरोना आइडि कमेन्ट हरलाय दे कमेन्ट। नरुला फंबाय दंबा जुदि कमेन्ट हरलाय दे। आइडिया हर कमेन्ट ना खोनायाखै नामा? कमेन्ट हरलाय दे कमेन्ट हराबा थाब जाया। 42 थांसिगोन नोंनिया नरना। कमेन्ट हरलाय नरना कमेन्ट। मा स' जादिया कमेन्टआलाय। थांबाय नामा नरनाया ना माबा गैला एमबि गैला? भिडिअखौ लाखिनांसिगोनसो आं होमबा। आरोना
खस्थ' खालामनानै दिनै मोनाबिलि सुदेम समनि बे आरोना नेटआ नाङाखै कमेन्टआ स' जाया ना दाबो स' जाफैया नै कमेन्टआनो हरबाबो जायाखै खोमा अननानै सोर सोर दङ कमेन्ट खालामहरलाय आरो ओमफ्राय दा आंनाव मबाइलावसो रुमावबाथाय बिदिनोलै बिराद जारलाथार मानि माबा नाङा आरोना नेटानो नाङा रुमावबाथाय रुमाव बिराद जारला जायो नरना फंबाया दंबा कमेन्ट हरजाबावगौमोन आंनो मोनसे आं दहाय मोनसे बुस्थु बावगारलायबायब्रा खुलुमबाय आंनि आंगो लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समाव आंनि फेसलाइकआव जयेन जाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय आरो बेजों लोगोसे आंनि गासैबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनै मोनाबिलि समनि फेस्लाक बे समावनो लाखिथ'बाय लोगोफोर अब्ला बाय बाय लालायदो लोगोफोर गुड नाइट बाय बाय नेक्स्ट बेयाव लोगो मोनलायसिगोन आरोना थेंक इउ स' माच गाबोन बयनियावबो लोगो मोनलायगोन बाय बाय गुड नाइट लोगोफोर सुइट ड्रिम दे